मुखुमा बेंगिरि मावख'नि लांगोनायाव दिनै हिन्दु परिषद राष्ट्रीय बजरं दलनि चिरां जिल्ला आफादा हेंथा सोमावसारदों। दिल्ली चाकी मुंनि 0 बोसोरनि हिन्दु हिन्जावसाखौ जिहादी साहिला कास्रि बिस्रि बुथारनायनि हेंथायै बिजनीआव गोख्रों सोमावसारदों बजरं दलआ। बे सोमावसारनायनि गेजेरजों मिरु सरकारखौ लाभ जेहादनि हेंथायै गोख्रों आयेन खालामनानै दाबि खालामदों। बे सोमावसारनायनि गेजेरजों हिन्दु परिषद राष्ट्रीय बजरं दलनि चिरां जिल्ला आफादनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरा जिहादनि हुसियार जिहादीखौ फासि होनांगौ, लाभ जिहादनि हेंथायै गोख्रों आयेन लाबोनांगौ बायदि गोख्रों रावजों स्लगान होयो। उनाव बिजनी मुखुमा बेंगिरिनि गेजेरजों गाहाय मन्थ्रिनिसिम गांसे गोसोखां बिलाइखौ दैथायहरदों। गोटे भारतवर्षते लाभ जिहाद चलि आछे। लाभ जिहादर कारणे बहुत हिन्दू छोৱাली बोवारी लाभ जिहादर बलि होइছে, लाभ जिहादर शिकार होइছে और एनेके होइते लाभ जिहाद करि লৈ যায়। तार पिছত डेगार मारि मारि हानि कुचि हत्या करे, कोनबाक फ्रिजत भराई थৈ दिए, कोनबाक बोले टुकरा टुकुर करि माने पेलाई दिए। এনেকুৱা কিমান দিন হিন্দুৱে সহ্য কৰিব? তো হিন্দুত্ববাদী এটা চৰকাৰ ভাৰতবৰ্ষত থকাৰ পিছত তেওঁলোকে নাটক কৰা যেন এটা ৰাষ্ট্ৰীয় বজৰং দল আন্তঃৰাষ্ট্ৰীয় হিন্দু পৰিষদে অনুভৱ কৰিছে। আমি এতিয়া আৰু এনেকুৱা হিন্দুত্ববাদৰ এজেণ্ডাত লৈ মানে মনে মনে বহি নাথাকোঁ, আমি মাত মাতিম আৰু কেন্দ্ৰীয় চৰকাৰ অসম চৰকাৰ তেওঁলোকে লাভ জিহাদৰ বিৰুদ্ধে কঠোৰ আইন প্ৰণয়ন কৰক। তাৰ কাৰণে আমি মেমৰেণ্ডম যোগে প্ৰধানমন্ত্ৰীলৈ আজি দাবী জনাম। সেইকাৰণে এছ ডি অ' চিভিলৰ আগত আমি আহি উপস্থিত হৈছোঁ। এতিয়া এছ ডি অ' চিভিল ছাৰক আমি মেমৰেণ্ডমখন দিম। সাক্ষী হত্যাকাণ্ডৰ যোনটো জেহাদী সাহিল নামৰ ল'ৰাটো তেওঁক হানিকুচি হত্যা কৰিছে, তেওঁক ফাষ্ট ট্ৰেক আদালতত গোচৰ চলাই অতি সোনকালে 2 মাহৰ ভিতৰতে তেওঁক মানে ফাঁচি দিয়াৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰিব লাগে। যদি নকৰে তেনেহ'লে আমি ৰাষ্ট্ৰীয় বজৰং দলে যোনটো অনুভৱ কৰিছে এইটো সঁচা যে বিজেপি যোনটো হিন্দুত্ববাদৰ এজেণ্ডা লৈ গোটেই ভাৰতবৰ্ষত ডংকা পিটি আছে, তেওঁলোকে আচলতে হিন্দুত্ববাদৰ নামত নাটকহে কৰি আছে। এই নাটক বন্ধ হ'ব লাগে। হিন্দু ভাৰতবৰ্ষত আজি সুৰক্ষিত নহয়, হিন্দুৰ সুৰক্ষা মানে সুনিশ্চিত কৰিব লাগে। জয় শ্ৰীৰাম। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'लजि, एसिस्टेन्ट नार्सिं, फार्स्ट एड, पेशेन्ट केयार, डायालाइसिस टेक्निशियान, OT टेक्निशियान, फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोलॉजी टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला।